এতিয়া আহি গ'লো একদম মানে কি এনেকুৱা ৰাস্তাৰ মাজত আৰু ইফালে চাওক একদম পুৰা ধুনীয়া ধুনীয়া খেতি পথাৰ আছে আৰু এইকেইটা হ'ল আমাৰ লগৰ কেইটা তো এতিয়া खुलुमबाय आंनि राज दैमारि प्रडाक्शन इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायहरनाय थाबाय। दायो आं बेखौनो बुंनो सानो जे आब' सांगिया सासे मुंदांखा इउटुबार ब्लगारमोन। दा बिथाङा मैया दाख्लै बावैसो रुंसारि जानानै थांबाय। दा बिथांनि रुंसारि जानायखौ मोनथिनानै जोबोद दुखु मोनदों। दायो आं बेखौनो बुंनो सानो जे बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै रायजो जानो हाथों, बेखौनो आं इसोरनि सेराव आरज गाबहरनाय थाबाय। दा बिथां आब' सांगिखौ गोबां सुबुङानो मिन्थियोमोन आरो गोबां सुबुङानो मिन्थियामोन। बिथाङा जोबोद खस्थ'नि गेजेरजों भिडिअ खालामोमोन आरो बेयो गोख्रैयैनो 100K साबस्क्राइबार मोननो हादोंमोन। दा बेनि गेजेरजों आं नोंथांमोनखौ फोरमायनो सानो जे जायफोर सुबुंफोरा बबेयावबा थाङोब्ला बा बबेयावबा गोजान जायगायाव थाङोब्ला एसे सांग्रां जानानै थां। मानो होनोब्ला मानसिनि जिउ बबे समाव मा जायो बेखौ रावबो बुंस'नो हाया। बेखायनो नोंथांमोना एसे गावखौनो गाव सांग्रां जानानै था। दा बिथांनि क्लिप्सखौ आं एसे दिन्थिनानै होनो नोंथांमोना नायलांबाय था आरो बेनि गेजेरजों आं नोंथांमोनखौनो फोरमायो जे आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामनानै हो। आंनि बुंनाया एसेनोसै। মানে এতিয়া চাই লওক এবাৰ পুৰা দখনা গাৰ্লত হৈ গ'লো, মানে পুৰা বড়ো গাৰ্ল। আৰু কেনেকুৱা লাগিছে প্লিজ কমেণ্ট কৰি জনাব। আৰু ইয়াতে যিজনী আণ্টি আছিলে আণ্টিজনীৰ দখনা পাই গ'লোঁ আৰু এযোৰ মানে দুযোৰ দেখাইছিলে, এযোৰ য়েল্ল' এযোৰ পিংক। য়েল্ল'যোৰ মানে মোৰ তাত অকণমান বেছি ডাঙৰ হৈ যায়, চ' মই পিংকযোৰ পিন্ধিলোঁ। আৰু কেনেকুৱা লাগিছে প্লিজ কমেণ্ট কৰি জনাব। আৰু কেইটামান ৰিলছ বনাম এতিয়া, ফটোজটো উঠি পেলাই আপোনালোকে ইনষ্টাগ্ৰামত মোক চাব পাৰিব মই কেনেকুৱা ফটো ক্লিক কৰিলোঁ আৰু কি ইনষ্টাত আপডেটবিলাকো পাই থাকে। চ' মৰ্টগাৰ্ল সংগী বুলি মই ইনষ্টাত আছোঁ, যদি চোৱা নাই প্লিজ চাব, চাৰ্চ কৰি।